Pam bayna lafaनांगौमोन ना Guys, नै जोंना फंबाय माबाया अकुला बिलुन सुगासिनो दं एरबायबो बादाबलायनाय दासो नै रेडि थियारि खालामजोबदो जोंना मिटिंआ जारलासो आबोरै जोंनि फिसालाया जि देरगाबाय गथ'आ हाय होनलाय आजा हाय रेडि जाजोब्बाय मोसालाया जा मोसान्दो मोसानो दाङो मोसालाय गिबियावनो रजे अफिसियेल इउटुबजों साबायखर जासिबाय नैबे समाव जों लोगोसे बाहागो लाफैनायनि थाखाय ओमफ्राय नैबे समाव दसेनि उनाव प्रग्रामा जासिगोन आरो जोंनिया दा लाहाफाहा जागासिनो दङ दिनै जों माने जोंनि बेयाव धेमाजि आरो लखिमपुर जिल्लानि दा बर्थमान माने जोङो गेट टुगेदार बायदियै सिनायलायनाय सिनायथि लालायनाय जिखुनु जाया गुबुन गुबुन बिथिङावनो जायगा गावबा गावनि गोसो बायदि जा जों इउटुब सालायो बा इउटुबार हिसाबै खामानि मावगासिनो दङ सोरबा रिपर्टारानो जा बा सोरबा फिल्म बानायग्रायानो जा गासिबो इउटुब सालायो गासिनाबो मोनसे दङ बे हिसाबै जोङो माने मोनसे सिनायथि लालायनायजों लोगोसे माबायदि थासारियाव दङ आरो लोगोसे जों माबायदि दावखोलांबा मोजां जायो बैफोरनि सायाव माखासे सावरायनाय लादों आरो इयुनाव माने बेबायदिनो जों मोनसे फैबाय थानाय समाव जोंनि मोन 22था जिल्लानि गासैबो बर' इउटुबारफोरखौ लानानै जों मोनसे सावरायनाय गेट टुगेदार बायदि मोनसे प्रग्राम लानो थांगासिनो दंबावो जोङो टारगेट लादों सेप्तेम्बरनि लासालागै बे हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय दा नैबे समाव आं बेखौनो बुंबाय दा रजे अफिसियेल इउटुबार नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय बेखिनिखौनो आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय दावगा बड' इउटुबार एस'सिएशननि बानजायनायाव जोङो गेट टुगेदार बायदि मोनसे सावरायमेल हाबाफारि लानाय जादों दिनैनि दिनाव बेहाय गासैबो नुजाथि फैनो हानाय जोंनि बे हालामनिनो गासैबो इउटुबार जाय इउटुब चेनेलनि बिगोमा गासैफोरखौबो गिबियावनो आङो बरायनाय जासिग्रोबाय बे समाव गिबियाव जोंहा मेलखौ सामलायनो थाखाय सासे आफादगिरिनि गोनांथि जायो आफादगिरि महरै जोंनिनो बड' इउटुबार एस'सिएशननि मानगोनां दिदोमै थाखानाय आफादगिरि अरुण ब्रह्मखौनो मेलखौ सामलायनो थाखाय आफादगिरि महरै सायख'नाय जाबाय बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय आखाइ खमनाखौ बयबो दा आङो बिथांनि आखायाव हगारना होसिगोन बिथाङा मेलखौ सामलायलांगोन गोजोन्थों दावगा इउटुबारनि दैदेननायाव जितु लिंहरजानाय गासै जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासैबो इउटुबार बिथांमोन नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय आरो दिनैनि बे जोंनि दावगा इउटुबार जे हानजानि जि सावरायमेल बेखौ दैदेननो थाखाय आंखौ आफादगिरि सायख'नायलाय जिहेतु जोङो मोनसे इउटुबार जिहेतु जे आफाद बे आफाद हिसाबैथ' बेखौ जोङो बुंना लानो हाया बे मोनसे जोंनि मोनसे ससाइटि न'खर बायदि आरो बेथ' मोनफा मोनफा गावबा गावनि जि सालायबाय थानाय इउटुब बे गावबा गाव सानस्रिजों मावनाय खामानि थाखाय बेखायनो बेनि जितु मावनांगौ हाबाफोर खामानिफोर थ' बेखौ जोङो बयबो गावबा गाव जों मिथिलायनानै जों खौसे खामानि मावलांनो थाखाय बे सावरायनायखौ लानाय जादोंमोन बे सावरायनो लानायाव जितु दिनै जोंनि खावलायनायाव नुजाथिफैनो हानाय बेखौनो गोजोननाय मोनदों
जे जोंनि बे सारियाव जिरायनाय जा बै बेखौ आङो बे हिसाबै गोदोनिफ्रायनो लोगो मोनबाय थादों सासे समाज सिबियारि लोगोसे दा देकापाम पन्सायत गाव पन्सायतनि सासे वार्ड मेम्बारबो नङा होमबा सोमदोन बर' बिथाङा हयथ' आंनिख्रुइ जों समान ना एसे देरसिन बेबायदि आरो जिखुनु जोङो गोदो बलबो जोलायनानै लोगो मोनफैलायखानाय जों बन्धु हिसाबै सोलिबोबाय थाखानाय जोबोद गोजोननाय थादों बे समाव बेयाव बाहागो लाबोनो थाखाय ओमफ्राय लोगोसे जयपुर गामिनि समल राम स्वयंसियारि आदायाबो बेयाव फैफादों नेहाथारि बिनाराम बसुमतारीखौ आं गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि खुलुमनाय जासिग्रोबाय लोगोसेनो गासैबो इउटुबार हान्जाखौनो आङो बेवहाय नुजाथि फैनाय गासैबो जेसेबां दङ बेफोरखौ बिसोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरग्रोबाय आङो देकापाम जिपिनि आन्डाराव थानाय 8 नं वार्डनि सुमापारा गामिनि आंनि चेनेला आरएस प्रडाक्शन आरो ब्लगखौ आं दासो गोदानै खुलिदों जुलाइनिफ्रायसो आरएस प्रडाक्शना आंना 11K जाबाय 2 इयार्स जाबाय डिरेक्शन आरो स्क्रिप्ट लिरनाय गासैबो आंनो होजोबो स' नोंथांमोना नुखादों जानांगौ आंनि चेनेलखौ जायफोरा नुवाखै बिथांमोना चेक खालामना नायनानै बेवहाय जेसेबां दङ आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो जेसेबां जों फैदो बेवहाय गासैबो सापर्ट होलाय आंबो होयो आं गासैबो बर' सुबुंनिखौनो इउटुबखौ नुबानो आं साबस्क्राइब खालामखायो शेयार खालामनानै होयो अननानै स' नोंथांमोनाबो अनलायनायनि गेजेरजों आंनिखौबो सापर्ट खालामदो आरो गासैबो जेसेबां जोंनि मेन एरियायाव दङ गासैनिखौबो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ स' माच इनभाइट खालामनायनि थाखाय अरुण ब्रह्म आरो बिनाराम बसुमतारी बिथांखौ and especially thank you all of you. आंनि मुङा मदाराम बसुमतारी गासैनिसिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो प्रग्रामा बायबाय लोगोफोर दायो ओंखाम जानो थांनो नागिरदों जोंहा समकं तिनालियाव नै गाइसफोरखौ नायदो बिनानावा मोसादोंमोन बिनानाव कल्पना माने थ' ओंखाम जाहैनोसै थ' नै लादो बिना नै इसा मालाय बिलुन मोनफेराखैमोन नै नै नायलाय लुन्दासो लाखोबाय नै माबा मा होननांगौ धोरोम जोंनि क्लास फ्रेन्डमोन आरोना ओमफ्राय हाबा जाबाय ओमफ्राय नै एक्ट्रिसा र'दे नै पुमा बर' ना मामोनलाय सरगियारि जोंनि लोगोसे नैबेजों हाबा जाबाय आरोना सोलाव बिलुन लाजोब्बाय गथ' माखाया नै थ' ओंखाम जाहैनोसै थ' फैदो ओंखाम जाहैनोसै फिसाला फैबावसै नामा नै फिथाइयानो नायलाय ओरैबायदि माबायानो थाखादो नै गाहायथारावनो कमला फिथाइ नै गाइस नायलाय आयु फिथाइया नै सिनाय लायाखै कमला फिथाइखौ नै हानिफ्रायनो थाखादो नैखेब फांसे दं मानो डिस्टार्ब नैखेब फांसे दं नै आङो जाफैगोन मोनबाथाय कमला नामा कमला फिथाइ खाना हानिफ्रायनो थाखादो नै हानिफ्रायनो थाखादो पिउ बावलाय माबाना साख्रि नाङा देरथो फैदो गाइसफोर ओंखाम जाहैनोसै थाब जानांगौ थांनांगौ गावें
ओंखाम जानो थांसै जोङो दायो फैदो आगै समकं तिनालि 5 स्टार हटेल जोंना 5 स्टार हटेला बेनो नै इयाव जानो नागिरदों जों 5 स्टाराव जोंना अरुण आदाया होनदोंमोन ना समकं तिनालि 5 स्टार हटेला बेनो अ बेनो थ' गाइस मोना अमा बेदरजों जाहैनोसै आयु आबै आयु गथ'आनो आबै फिसाया फैदो माथो मा मोनजाखो मेथाइ जोङो दा गाइस ओंखाम जानो फैबाय बे 5 स्टार हटेलाव जोंनि समकं तिनालियाव हटेलनि मालिक जैसे रायलायब्रा हटेलनि मालिकआ हटेल मालिकआ नरेश होनो आरोना मा मोनो होननानै हटेल मालिक Onar. Amar onar. Hotel onar. Sobkoi Somkong Tinala boy. Sobkoi damar star. Sobkoi damar hotel clear. 5 स्टार Somkong ato. 5 स्टार हटेल Ji babu logi sob pai jai. सब फैसायाव मिस्टि सब नै बिनानाव कल्पना वारिया बिराद मोजां मोसादों आरोना नायबाय थादों आसि नुगारगासिनो आरो सोलोङाखै आङो बाय वेलकाम जोंनि समकं तिनालि 5 स्टार हटेलाव बरायबाय नोंथांमोनखौ ओंखाम जानो बेदरजों मा होगोन कपि Doi baimon be abo camera ko ori ladang pe camera un kija som jana dong pe skan jon jake. Pe da to doi ji bungdong da bungtine haya jana. दे ओंखायनो मा बेदर जागोन मा बेदर जागोन Ekdom local dao. गाइस नै ओंखाम जानो रेडि जाजोब्बाय मा बेदर थायो दाउ बेदर नै नायदो जानांसिगोन नैथियाबो रेडि जाजोब्बाय जानो थाखाय आंखौ खुसिया नेक्स्टआबो माखासे ओमफ्राय नेक्स्टआ आब' रैसुमै दावरावथार आरोना नै आब' रैसुमैयाबो जानो थाखाय रेडि जाबाय ओमफ्राय फालो जाजोब्बाय नै गपिया भिडिअ लाबथिंबाय दङ नै सासेयाबो नै काइलिमेनाबो नै भिडिअ ला सासे बेरजागासिनो दङ बिलोन मोनफेरिया आव जालायबावबाय जों जानोसै लोगो मोनजोबदों आरोना जोंनि चेनेल साफरियावबो जोबोद इउटुबार गोजा आरोना बुंनांला आरो जानोसै ओमफ्राय एसेयावनो दोनथ'नोसै नै जोंना फंबाय अकुला जागासिनो दङ बेदरखौ नायदों जारलासो बेदर सिखावा बोराबो थांखो मोनहैबाय खुलुमबाय गाइस कारेन्टबो गैया माने जोनोमनिफ्राय दिनैसो 5 स्टाराव ओंखाम मोनजादों इमान मोजां थेंक इउ 5 स्टार हटेलाव बिराद मोजां मोनदों आरो नै फंबाया 5 स्टार हटेलाव दिनैसो ओंखाम मोनजाफेरदों नालाय बिराद गोजोननाय मोनदों माने फेनबो गैया नै माबा फेना दङ खिन्थु माबा कारेन्ट गैया आरोना गरम जोब्बायनो बिसोरा 5 स्टार हटेलावनो कारेन्ट गैया Boya suat ka boya. गास मेरे चेहरा नै नायलाय समायथारा साफानोनो मालाय मोखांनि स्टाइला जि मोजांखा आंना गन्थं मोखां माबायदिखा मोखाङाबो गाज्रि गाइस नै गन्थङा गाज्रि नो हमना फैनो नागिरना जोंहा सिसखौ लोगो मोनलायबाय आरोबाव गावें I am गावें ना मिरायै कारं एरैनो गाइस मिलायखाथारो होनगासिनो दहाय होननाया होनगासिनो मिलायखाथारो नै आगै रोंबालुआ
Reimali. Temple जादों Oh, Remalis sama. Anaros. आगे रेमाली सुन Reimalu. Guys, Rojini channel ko like, share, subscribe agar comment boleh daba. Please onnanai borojong boro. खाली यूट्यूबर Thank you, Baigosri. Welcome. Naibe Baigosri official ni tuba. Like, subscribe kalamna ho, share kalamlai, comment kalamna ho. Ang naigiri YouTuber nengtangman. Nengtangmona angni channel ko moनथियाखैबा Bhaigo official like, share, subscribe agar comment boleh daba. आंनि खबर Remalu. आरो बे रैमालु बर' साबस्क्राइब खालामगासिनो सब इउटुबार गोजा जोंना दहाय मिटिं जादोंमोन नालाय दावगापुर इउटुबार सेक्सननि माबा जादोंमोन जोंना प्रग्राम जादोंमोन ओमफ्राय बायनानै जोङो इयाव ज' फैबाय आरो ना गाइस जालांनाय गथ' आयदायाव थांगोन आंबोथ' सौदावलायलांबाय रिलेस लागासिनो गोसोआ आंनि नोंजों होननायानो खोमसिसिन दे थांनांसिगोन